हेलौ गाइस, गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि चेनेलसिम गासैखौबो बर' हाबग्रोनाय थाबाय। स' गाइस, आं दिनै नोंथांमोननिसिम मोनसे बे फिल्म नामानो बिखा खामो 15 खोन्दो शर्ट फिल्म। नोंथांमोना आंनि भिडिअ'खौ जोबजासिम नायलाङो। नोंथांमोना आंनि भिडिअ'खौ स्किप खालामालासिनो जोबजासिम नायलाङो। बिथांमोना बे शर्ट फिल्मखौ रिलिज खालामबाय। बे भिडिअ'नि लिंकखौ डिस्क्रिप्शन बक्सआव होनानै दोनदों। नोंथांमोना नायनो हागोन। भिडिअ'खौ नायखांबायबा माबायदि मोनदों कमेन्ट खालाम आरो बेफोरबायदि भिडिअ'खौ नायनो मोजां मोनोब्ला आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना लानो हागोन, मानोना आं बेबायदिनो बर' फिल्म आरो बर' मिउजिक भिडिअ'नि सोमोन्दै निउस लानानै फैयो।